गोदाव सोराव लामा लामा थाबायलाना राजनिति जानाय नङा आइफोराबाबो रायजोबो मोनाखै जेबो मोनाखै आन्थोरसिबो हा मोनाखै जेबो गैया जे सुक्ति खालामनानै लाबोदों आं बेखौथ' दाउदै गला होनखाबां दाया जाबावदों आं बेखौ होननायनि जि दोखो दोखो रायबाय आंखौ एखेबारे उदै बुंजासे रायजाबाय आं दाउदै गला होननायनि दाय हा नंखागौ मा दं बे कर्टआव जों सोरफालाय जोंखि आन्दलनजों फैयाखै जोंखि मिथिया आन्दलननि सोमोन्दै रायजोनि सोमोन्दै जों मिथिया जोंखौ जाम्बा जाजोब्बाय होननानै सानब्ला बोरै जागोन फैखांजोबनायनि उनाव थगायदो रायजोफोरखौ थगायबा खिन्थु जों थानायाव दा थगाय जों थानायाव दा थगाय जों दंजोबो ना दाबो बर' रायजो मोना लाजियाखिसै रायजो मोनग्रा रायजो बिग्रा रायजोनि थाखाय आन्दलन खालामग्रा जिउ दान होग्रा जाति उनफावरि आइ आफा रायजो राजा दल संगठन शहीदफोरखौ अपमान खालामनो थाखाय बिसोरनाव लाजिनाय गैया मानो थगायनांगौ हायाखै सिखार जाबाय जों मानिगोन हायाखै रायजो लाबोनो जोंनि सिगाङाव सिखार जा रायजोफोरनि सिगाङाव सिखार जा जों निमाहा होगोन सोरबाया खालामगोन आन्दलनखौ गाबोन समफोर प्रयोजन जाबा जों खालामगोन रायजोखौ खिन्थु दाथगाय बेबायदिखौ जों मोजां मोना बेखौ जों निमाहा होआ दिनै मा खालामदों बिटिआरनि नामाव रायजो मोनदों होननानै मोसाग्ला होबाय बे साधारन आफा बे आइ आफा गामि सिंनि मानसिफ्रा मा मिथिगौ बियो बिटिआरआ मा जिनिस रायजोआ मा जिनिस जे सुक्ति खालामबाय बे सुक्तिया रायजो दाबिनायनि सुक्ति नङा आइफोराबाबो बे सुक्तिया बड'लेण्डनि नामाव खालामनाय पलिटिकेल माने एग्रिमेन्ट नङा राजनैतिक सुक्ति नङा राजनैतिक आन्दलननि राजनैतिक सुक्ति बे नङा बियो मोनसे डेभेलपमेन्टनि पेकेजखौ लानानै खालामनाय एग्रिमेन्टसो बे एग्रिमेन्टआ जौगाखांनायनि एग्रिमेन्ट नङा बे एग्रिमेन्टआ गोग्लैसोनायनि एग्रिमेन्ट बे एग्रिमेन्टआ मोननायनि एग्रिमेन्ट नङा बे एग्रिमेन्टआ नागारनाय गारनाय कमप्रमाइज खालामनायनि सेक्रिफाइस खालामनायनि एग्रिमेन्ट बेखौ लाना मा रायजोनि बाथ्रा बुंदों बिसोर बियो बे एग्रिमेन्टआ मा एग्रिमेन्ट इट इज नट ए एग्रिमेन्ट अफ आपग्रेडेशन इट इज द एग्रिमेन्ट अफ डिग्रेडेशन बेहाय खुनु जौगाखांनाय गैया बेजों मोनसेनि उनाव मोनसे जौगाखांनांगौमोन खिन्थु मा खालामदों बिसोरलाय ओरै जों मोनखानाय जिनिसखौ गारदों गामि दानख'नायनि बाथ्रा दंबाव बेसेबां गिथाव बाथाव बाथ्रा बियो दिनै फकिराग्रामनिफ्राय थांजोबसिगोन आइफोराबाबो हनै नोंनि माने बे बासुगाव थांगोन बे बिजिनिया थांजोबसिगोन जेखौ जों फाइट खालामनानै जुद्ध नांनानै लाबोबाय गामिखौ दिनै दानख'नायनि क्लज दोनबाय बेखौबो दाय जादों बुंनायनि बिस्रा गामि दानख'नायनि क्लज दोननाया जाबाय बे एग्रिमेन्टनि ग्रेटेस्ट ब्लान्डार बयनिख्रुइ देरसिन हिस्टरिक ब्लान्डार बियो सोनायनि थाखाय नों एग्रिमेन्ट खालाम क्लज खालाम बिटिआरआव गामि हाबबावनांगौ होननाय क्लजखौ नों सोनानै दोन एग्रिमेन्टआव खिन्थु दानख'नाय होननाय शब्दखौ नों दोननो नाङामोन जेखौ लानानै दिनै बाव संग्राम जागासिनो दं दिनै बेखौ सोनानै मा खालामबाय बिसोर रायजो गारनायनि मोनसे एग्रिमेन्ट खालामनानै फैबाय रायजो लाबोनायनि बाथ्राया बार हो रायजो गामि जोंनि ओनसोलखौ दानख'नानै गारहरनायनिसो मोनसे एग्रिमेन्ट खालामनानै फैबाय बिसोर बे बोरै खेमा होजानांगौ बे खेमा होजाथाव नङा बियो दिनै मोनबोनांगौमोन बिसोरो बिटिसिखौ जोङो 6 सिडिउलाव लाबोदों बिथांमोनहा दिनै आर्टिकेल 244 दं सेपारेट स्टेट बड'लेण्ड दं मानिबाय जोङो सेपारेट स्टेट बड'लेण्ड मानिनानै लाबाय जों इउनियन टेरिटरि जाया बिटिसि एक्जिस्टिं 6 सिडिउल प्रभिजनाव दाजानाय बेनि जौसिनखौ मोननो थाखायसो नों जेराव आन्दलन खालाम जों जेबो जाथारला होननानैसो बेखौ नोङो दिनै आन्दलनखौ खालामफिनदोंबा बेनि जौसिनाव थानाय अट'नमास स्टेटखौ लानानै नोंहा आन्दलन खालामनानै
अट'नमास स्टेटखौ लानानै नों माबा मोनसे बिटिसिनि देरसिनाव दा दिनै बिदि सिएडिखौनो दिनै बिटिआर बानायनानै सुक्तिया खालामनानै बेखौ रायजो बुङो मोनसे समाव बै माने उत्तर काछार हिल्स अट'नमास काउन्सिल बै माने डिमासाफोरनि रायजो जोंनि फंबाय बिदाफोरनि रायजो काउन्सिल होनना बुङोमोन बेखौ बेबो सिक्सिदों बेखौ गोदो बिदि बुंमोनबाबो डिमा अट'नमास काउन्सिल होननाय दं ससिय' इक'नमिक एन्ड कालचारेल नामाव लानानै एग्रिमेन्टसो बे पलिटिकेल एग्रिमेन्ट नङा बे खोथा बेखौ जोंनि रायजोफ्रा बयबो मिथिगौ जोंखौ थगायनो हानाय नङा बेवहाय अनेक गोलाव खोथा बुंनांगौ दं आं बे साइडखौ एसे एरायनानै मोनसे आयदाखौ बुंनो थाखाय आंखौ खावलायफैदों मन्चनिफ्राय बेयो दा बिसोरो मा खालामगासिनो दं